इउपिपिएलनि खामानि मावनायफोरखौ बारा मोजां मोनाखै बिनि थाखायनो आं दा बिपिएफआव जयनिं जाबाय। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै इउपिपिएल दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरा इउपिपिएल नागारना लोब लोब बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैयो। जिसे नं बावखुंग्रि बियाबनि बिपिएफनि बिजाथि धनेश्वर गयारिखौ देरहासार खालामनो साउथ नायगन प्राइमारिनि इउपिपिएल पार्टीनि एक्स मेम्बार आरो सापर्टारफोरा गासै 35निख्रुइ बांसिन सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैयो। आं फलटंपारानि मेम्बारमोन। आं दा खामानिफोरखौ सुबिदा मोनैनि थाखाय मावनायनि थाखाय साक्सेस जाहोनो हायैनि थाखाय आं दा बिपिएफआव जयनिं जाबाय। नागारदों आरो नागारदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलो आरो इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीखौ दुखु मोननानै। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै हरिनागुरि प्राइमारिनि हरिनागुरि धुपगुरि गामिनि इउपिपिएल दोलोनि गासै 35 सोद्रोमाफोर बिपिएफनि बिजाथि धनेश्वर गयारिजों बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैनाय नुथाय। नायगाव खेटेङा जरा गावबुरा प्रमुखे আমাৰ এই 5 বছৰত বেলেগ পাৰ্টিত দিছিলে আকৌ আজি ইহঁতে আমাৰ বিপিএফক জইন হ'ল। মই ইহঁতক সবকে ওয়েলকাম কৰিছোঁ আৰু আমাৰ ইয়াত কুলটুমপাৰাৰ মেম্বাৰো আছে আৰু আমাৰ ইটো হ'ল উৰাও বস্তি খেটেঙা জোৰা উৰাও বস্তি মই সবকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু আগন্তুক বিটিসি নিৰ্বাচনত ইয়াৰ পৰা আমি সকলো ভোটটো পাম বুলি আশা কৰিছোঁ। से हमने यूपीपीएल में जा रही 5 बছর लगे तो 5 बছर में हमने कोई सुविधा नहीं पाली सेकर चलते हमने और फिर हमने और बीपीएफ पार्टी में हमने घुर के आली। इउपिपिएलनि खामानि मावनायफोरखौ बारा मोजां मोनाखै बिनि थाखायनो आं दा बिपिएफआव जयनिं जाबाय। आं फलटंपारानि मेम्बारमोन। आं दा खामानिफोरखौ सुबिदा मोनैनि थाखाय मावनायनि थाखाय साक्सेस जाहोनो हायैनि थाखाय आं दा बिपिएफआव जयनिं जाबाय।